जों दिनै उसिसारबाय मालायखा जों सोंखाबनो दिनै केस बमति जरते आगा हमसाखा बसावो तारमाने आमो सार्किट हाउस नि सिमिन जे ट्राफिक भवन जरा तंमानि बा ओ नॉर्थ गेट जरा तंमानि जे सीसी फुटेज तंमानि आमो बरनि यागो नाखानो फियाबा जोंना आमो बरफ फुनुं मायानि सावता गोबां बर' कक्सिलसाव रायजोआव माने आइन शृंखला गैखा नरकनि मतले बाहाय मा दं हाथाव आइन शृंखला दं केरं रायदा जों आमनि कल आसुक जों आसु सानान थांया जे रायदा राव बाय तंनाय जे केरं गोरों बरनो सायमाननाय जों जत नुगै तंनाय बरनो सायमाननाय केरंनि रायदा राव बर बामते इंै दं ताबो बरनो सायमाननाय जों आमनि आसुक जों सानान थांगला बत बिनि बारजा सबायना माने बिनि माने केरंनि फाताराव थांगि नां हाय सामुं खलायका जे जदि एक्शन ना जागिया आमनो एक्शन ना जागिया जों वानसुने केरंनि फायदा बा रायदानि आम चिनि रुल रेगुलेशननि बायरेंना थांगि तंनि जों वानसुने जदि अमन एक्शन ना जागिया के चुंगताय बनो का 13 तारिख न हरन रगबाय ट्रैफिक नि अकरा डीएसपी फाइ न रगबाय मालायखिया अमन रगबाय तामकक सालायके पार्सना आम कायसा साजाय तंखौ आप्रो जों सालायमानि परे जों आरो बर खसामानि दुइटानि सिमिन आं थांनि सबै मानि चारता ब फाइ सबै मानि सातता रं खना ताइसा हरबुं आतता रं खना अब एक्जेक्ट टाइम तो जों नाय जागिया फिया ब फाइ सापायका नर केस ता खायदि जोंबो केस खालायगला कम्प्रोमाइज खायनाय नि साकाता इंगे जों चिनि कुइसन इंगे जों ताइ कम्प्रोमाइज खायनाय बरक दे बुजांना जों दे बुजा बरक कम्प्रोमाइज खायनाय नि कक्साव जों जदि चिनिबो याति साजा चिनिबो बुजा इंगे जों कम्प्रोमाइज नि कखन सालाय खामुं द फियाबा चिनिके मुंसेस खायजागिया चिनिके चिनि बरके देराय सिपायखा बुजाक सिपायखा र बिनि फिजिकली हार्म जोंनि पायखा तारपरे जे बरक जों बेता मसा कम्प्रोमाइज खायनायनि अमति जरा जों बायके कम्प्रोमाइज खायनाय बायथनर माने बोसोर नर नायसिं तंनाय माने आसुक दिन बिसिं बर एक्स नाय अंके जामा हामाय चबाव अंखरनाय बो बाहेराव वान्स दं जों पार्टिकुलार जों अमखा दिनै एक्शन ना जागिया माने जों दिनै निसिमिन जोंनि एक्शनाने जों जेंखा जों आम जों लामा अंखानानै दिनै खोना जेफोरबानो जों अंखरे मानो दिनै निसिमिन रेडि अंखा जों अंखानानै जों फोरनसिमि जों आन्दोलन खायनाय बा अंखना बाहायनि कक नाबलना जों समबार जरा मानदे जरा जों टाइम रेखा अबन बिसिं जिरिसिनि जों जे डिमान्ड खेमने सिं जे फ्री एंड फेयर जे माया हंकाय अबनि जे फ्री एंड फेयर जे सिनि जे जस्टिस माया हंकाय जों अब पावन नंनाय जों अबन पर कठोर आन्दोलन जों थांन बागै जों बावन जों स्टूडेंट अर्गेनाइजेशन जों अबाय जों रेडी दं बेबंनो ताबो गजा ताकेसा कक फायो जों नुइ दं ताबो कता कता के जों थांमान लगा पुलिसनि जों डीएसएफ दं खा जागावो आसुक हामिया एकदम कलाय सकजाक बुंगिया फियाबा मोटामोटी गाहाम न तंग हायकनो आगे नि हाइले गाहाम मुया एकदम जफरपानो मगजाक तंग बसाबो बेलाय नॉर्मल खेब बिनि एकदम हामेके किसा चले खाता ताबक तो नंनि केस न रेजिस्टर खाया को फिया बाबर जते रेजिस्टर खाया के नंनि बसकांग सबा बाहायंनाय आम जों बनो जों अर सिमिनिया उसिनि बसकानो जों बनो सायका बखा नों खाया अंके आम केस रेजिस्टर न फाइल फुनुं माय अंके जों अर लामा फाना ओंखारनाय इंके बा जों एमना कुदो तो जों केस खायनाय न खायनाय आमनो साराबो जों आम कोनो एक्शन इंके थाना जों गेरा फाना खायनाय लामा फाना ओंखारनाय तामो चबा चिनि बिसिंदि तामो चबा जों कतर खायमान आ चबा कतर जों रमनाय न रमनाय जों स्रिं स्रिं तंगला बिनि आं सागाता सिंबो आईपीसी 332 ताई 353 कायसा अंके ड्यूटी खाय तंप्रो चिनि ट्रैफिक पुलिस न बनो बिनि ड्यूटी न डिस्टर्ब खायमानि कायसा ते कायसा अंके बनो याक्टिसना नायमानि नै कायसा फेक केस कायका आमो जों एन्सार बाय क्लियर के सालायका नर मुंसासो देखनका बुखुंनि कक हामियाफान रिपेयर खानि संका बर अमति करे जस्ट बरक सिनानि नायो चिनि फल्ट आमो आमो सिमिन बरक संका आमले जों आं ब जों बार संका आं सिमिनिया चिनि जे तंनाय जतन संका नर मुंसासो देखायका नै बर अमनो सावो आं जस्ट सिनानि थांका चिनि फल्ट आमो नि बनो संनानि थांका ताई आमन साले मुंसा अब जोंनो साया ताई आमन साले बा मुंसा खायजा करे न बनि जरबो साव के आम फल चिनि मते आम फल केस फेक केस न खलायो आम सारा ब सामानि बरक सामानि बरक बार बार आ थानावो बरनि आ ऑफिसो केस नाम होनो हाकेस नाम के दे जानाय हाकेस नाम के जानाय हे हाकेस नाम के जों के जानाय हाकेस मासि नाम नायने बर बार बार नाम लायो न आमर बरनि बुसकांगो न केस खायमानि आम दाक्ते दाक्ते आम विथड्र खलाय जाथों इंगे ते कैसे क्या तंगनाय जे किशोर बनिक बेनि विरुद्धे मामला ना जाथों तारातारि एक्शन ना जाथों बनो इमिडिएटली तम होनाय मनो सस्पेंड खलायथों सस्पेंड खायै बिनि इन्वेस्टिगेशन
खायबाय मानि परे बनो टार्मिनेट खानाय नोंथों ताइ कायसा चिनि ताबो चिनि ताइ कायसा जों चिनि दिमानो जों तंनाय जे उसी जे उसी सिमिनिया बिनि सागावबो जदि कुनो अफिसार तंखांके जे एक्शन नाय आंनि तंमानि कुनो अफिसार तंखांके बिनि बिरुद्धे बा दाक्ते एक्शन नाय नोंथों ताइ आमनो जों क्लियरलि साना आरो सिमिनो सानाय जों आमनो सीएम चिनि सीएम सार आमनो दाक्ते आ जे सिचुएशन जा आमो चले तंमानि आमनो बो दाक्ते नाय नोंथों ताइ क्लियर जों आमनो क्लियर सल्यूशन रना नोंथों जस्टिस रना नोंथों जों सानाय It is the last question. Je Assam ni party monga 13 no. Ngano rock CCTV footage rock from ni bagai